खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। दिनैनि गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला इउनिट ट्राइबेल संघआ खुंगा 63 बोसोरारि जथुमा खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर मुराबारि गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव 23 आरो 24 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बे जोबथा एबा गेवलां मेल हाबाफारियावनो बाहागो लाफैदोंमोन मेल बेखेवगिरि महरै BTCनि मावफुं सोद्रोमा क'क्राझार बसुमतारी बिथाङा लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा। पाकिस्तानाव मैया पाकिस्ताननि क्वेटा रेल लामायाव गोख्रों बम बेरफ्रुनाय जाथायाव सा 24 सुबुंनि जिउ गोमादों आरो सा 50निख्रुइबो बांसिन सुबुङा जोखोम जालांदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बम बेरफ्रुनाया मोनसे मालगारिखौ लामानिफ्राय गोग्लैहोदों आरो बेरफ्रुनायनि उनाव बे ओनसोलाव गुलि गावनायनि सोदोबखौ खोनानो मोनदों। रैखाथि हान्जाफोरा थाबैनो जाथायसालियाव सौहैदों आरो बिबानगिरिफोरा रैखाथि आरो नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायदों। बम बेरफ्रुनायनि थार जाहोना दासिमबो मावख'आरि महरै रोखा जायाखै। 2022 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टी BJPनि जारिमिनारि देरहानायनि उनाव आसाम प्रदेश BJPआ मे दाननि 22 अक्ट'बराव गुवाहाटीयाव गोदानै सायख'जानाय 82 MLAफोरखौ मान होनो गोदान गेदेर फोरबो खुंनो साखाफारा जादों। हाबाफारिया श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव बेलासिनि 6 रिंगायाव जागोन होनना खौरां मोननाय जादों। BJP आसाम प्रदेशनि गाहाय मावख'निफ्राय फोसावनाय मोनसे फिननायनि बायदिब्ला आसामाव BJPआ थामथि खेब लान्थ्रियै बिसायख'थियाव देरहानायनि थाखाय हेफाजाब होनायखौ मान होनानै पार्टीआ गासै 39 आफादारि जिल्ला आरो 433 मण्डलनि आफादगिरिफोरखौबो मान बावनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। सरासनस्रा अखा हानाय आरो गोबां अखा हानाय आरो गोख्रों बार बारनायजों लोगोसे गोब्राब बोथोरनि थासारि सोलिबाय थानायनि गेजेरजों आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थांनाय सानथामनि गेजेराव अखा मोफ्लामनाय एबा सारअन्थाइ गावनायजों 7 सुबुंनि जिउ गोमाबाय होनना खौरां मोननाय जादों। आसाम रायजो अलखद सामलाय बिफान ASDMAनि फोरमायनाय बायदिब्ला मे दाननि 23 खालाराव क'क्राझार बरपेटा आरो गलाघाट जिल्लायाव मोब्लिब सारअन्थाइ गावनायजों 3 सुबुङा थैदों आरो मे दाननि 22 खालाराव उदालगुरि जिल्लानिफ्राय आरो मे दाननि 21 खालाराव डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय फारियै सासे सुबुंनि थैनायनि खौरांखौ मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि धलमारायाव फुख्रियाव 2 फरायसुलिनि गोथै सह'खौ बोखांनो हानायनि सायाव क'क्राझारनि SSP अक्सित गार्गआ खौरां मेल लादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस अक्सित गार्ग बिथाङा फोरमायथिदों। गिबि पस्टमर्टेम रिपर्टनि बायदिब्ला 2 हिन्जावसाफोरनि मोदोमाव सन्देह गोनां जखम जानायनि जेबो नेरसोन गैया आरो रिपर्टआव बेखौबो बुंनाय जादों दि गावारि बाहागोआव जेबो जखम जायाखै। पुलिस बिफाना गावसोरनि फारसेनिफ्राय गासैबो गोनां नायबिजिरनायखौ खालामगासिनो दङ आरो जाथायनि सायाव केस नं 71/26 रेजिस्टार खालामनाय जादों। लोगोसे गोबाव समनिफ्रायनो जायगानि सुबुंफोरा लामा सेरनि फुख्रिनि सोरगिदिं बेरा लागायनो एबा फांथेनो थाखाय खावलायगासिनो दङमोन होनना फोरमायथिदों। बै खावलायनाय एबा खावलायनायखौ नेवसिनानै साहा बागाननि सामलायगिरि गुलाम मुस्ताफा आरो लोगो इजहान आलीखौ हमनानै जेलाव दैथायहरनाय जादों होनना पुलिस सुपारिनटेन्डेन्ट बिथाङा खौरां मेलाव फोरमायथिदों। तामुलपुर जिल्ला भारत भुटान सिमा साखाथिनि बगाजुलि दिलायस्रि बाजार फारसे बोहैबोनाय दैमायाव मोननाय मर्टार सेल बमनि फारसे खेंफोरथि होदों तामुलपुर जिल्ला पुलिस बिफाना। गिथावना बे मर्टार सेल बमाया बगाजुलि ओनसोलनि गामि फारसे बोहैबोनाय दैमायाव थाफैबाय थानायखौ लानानै गिथावना थासारि सोमजिदों। मानोना थांनाय बोसोरावबो दैमानिफ्राय बेबायदि बमाया बेरफ्रुसारनानै सासे फरायसा गथ'नि जिउ खहा जानांदोंमोन। फिन आरोबाव मैयाबो मोनसे दैमानि रुगुङाव बेबायदियैनो मोनबावनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। ईद फोरबोनि सिगां धुबुरी पुलिसा ब्रह्मपुत्र दैमानि सिफार आयरन जंला पार्ट 3 ओनसोलाव गोख्रै सालायनाय मोनसे अपारेशनाव मोसौ सिखाव सन्देहजों 4 सुबुंखौ हमदों। जर'खा खौरांनि सायाव बिथा
खालामनानै पुलिस हानजाया सिखाव खालामजानाय मानै मोसौखौ बोखांनो हादों आरो दायनिगिरिफोरनिफ्राय गोबां बेदरफोरखौ जब्द खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ सामेर आली, राजाब आली आरो मुफिजुल मण्डल आरो नुर हक मण्डल होनना सिनायथिनाय जादों। भारतारि बोथोरारि बिगियान बिफान IMDआ मे दाननि 24 अक्ट'निफ्राय 27 अक्ट'सिम आसाम आरो मेघालयआव सरासनस्रा अखा हानाय आरो गोबां अखा हानायनि सांग्रांथि फोसावदों। बोथोर बिफाना फोरमायदों मे दाननि 24 आरो 25 अक्ट'आव बे मोननै रायजोआव सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गोबां अखा हानाय आरो बार बारनायनि जाथाय जानो हागौ होननानै आरो बेनि उनाव मे दाननि 26 आरो 27 अक्ट'आव गोबां अखा हागोन होनना IMDआ फोसावदों। IMDआ बे मोननै रायजोनि सुबुंफोरखौ गोनांथार नङाब्ला दावबायनायखौ नागारनो आरो बोथोरनि सांग्रांथिखौ लानानै थानो खावलायदों। अरां हालामनि बिहु आरो बैसागु खुंथाय आफादफोरा रांखान्थियारि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। उदालगुरि जिल्लानि अरां बिहु आरो बैसागु खुंथाय आफादफोरा रांखान्थियारि आंखालाव गोग्लैदों। गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो सोरखारनि रां अनसुंथाइखौ मोननो हासैयानै अरांनि बिहु आरो बैसागु खुंथाय आफादफोरा जथाय खौरां मेल खुंदों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।